थेर बेथेर बायफ्लेनाय संसार खोनासं आंनि आंगो लोगोफोर। मोनसे मोजां नखर दानोब्ला, मोनसे मोजां संसार जालांनोब्ला गासैबो खामानिखौ मोजाङै सानै हयै मावनांगोन जों। गावनि बिसिया नखरनि माइनाव महरै मोजाङै सामलायलांनांगोन। मा जादों जाया नायनांगोन गासैखौबो। फिसाया अबावबानिफ्राय मेंग्लिना फैब्ला सोंनांगोन दिनै मा जादों जाया। फिसायाबो बिसियाबो एरा एरा सैया सैया खालामलायबाय थायोबा बोरै बेयो गोजोन नखर जागोन। फिसायाबो सोंनांगोन मा जादों जाया बिसिखौ। बेबायसा थाबाय थायोब्ला नोंबो सैया आंबो सैया खालामलायबा बे संसारा बायफ्लेनो बारा गोबाव सम नाङा। लोगोफोर, रागा जोंनायखौ दसे सम दोनथ'ना मोजाङै रायलायनांगौ। थिग बेबायदिनो रिलेशनशिपआवबो बे सेंग्राया मोजाङै रायलाया, एरा एरा सैया सैया खालामब्ला नागारलांनो बारा गोबाव नाङा। ओंखायनो सासे नङा सासेया उन्दै जाना हरनांगौ फन मेसेज। मोजां रिलेशन जागोन, उनावहाय गोरोबलांगोन। लोगोफोर, रिलेशनशिपखौ गावनि साननानै बासायनांगोन।